जाजोबदों नङाबा बैसागु बोथोराव सेंग्रा सिख्लाजों लोगोसे आइ आफा आबै आबौ गासिबो रंजागोन आरो लोगोसे दिनै आङो बाजै मोनखौसो जंखायलांसै सेंग्राफोर सिख्लाफोरखौ दसे उनाव जंखायगोन आं बेयावनो जंखायलांगोन लोगोसे आच्छा बाजै जानाय खैजन दङ देलाय अननानै आखाइ दिखां बाजैफोर जानाय आंनि आच्छा दंसाबो महरफोरा खिन्थु एकदम सलिड गोजा महर गोसा एकदम गुफुर साफा साफाथार ना सेंग्राफोर मा निस्सय बिनानावफोरा समायना जाखागोन सेंग्राफोर एसे बाजैमोनजों मा दखानाव गाबोन साहासो लोंहैयो ना मासो लोंहैयो बिनानावफोरा बाजैनि बाजैमोन ओया
थेंक इउ सो माच गोसो गोरबोनिफ्राय साबायखर